Ya cuma itu lah. Oh. Ya pesanan kita view. Hello guys, welcome back to the channel. Nontonku bayang nih di malu vlog YouTube channel nih be moनसे गोदान भिडिअ गासिखौ बरनायना लानो जालायबाय गिबि-गिबियावनो मोनसे खावलायनाय गाइस आंनि चेनेलखौ दाबोनो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाय गोदान भिडिअ ओमफ्राय दिनै भिडिअआनो जाबाय दाखालि मोसाफैदोंमोन ना दाखालि माने सानथाम सानब्रै जाबाय गाइस ओमफ्राय फैदोंमोन ना ओमफ्राय आं दाखालिसो मोनसे भिडिअ होदोंमोन ना जोंनि खाथियाव मोसाफैदों होननानै आब' भुमिकानि बाल्थिं बिलायनाय ओमफ्राय नोंसोरथ' नंखायबो सानदों जानो हागौ ओमफ्राय जाय नंखाय सानदों बे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाबानो जाबाय दिनै हमबाय आरो ना जोंनि गामि खाथि मा नाममोन रुपापुलि होननाय जायगायाव गाइस बाक्सा रुपापुलि गामियाव गाइस ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना ला मोसाखौ फानजारियाव सोनायनि हमनायखौ आरो ना नायना फैबाय Ya cuma itu lah. Oh. Ya pesanan kita view. Oh ya. Oh, ibalah gue ya. Nói được gom được nó thấy cái này qua quá xí còn thấy Itu kamu boleh. Masa tu pun ada itu. 잡아 Jabai. 나온 게 안 나와 잡수 너무 잡아 손으로 막 잡아 만ሁ대 그 형무지 우리 괜찮아 하도 말래 ini sakit jadi lama ya sunap kita punya ya oh bisa mah boleh tak sunap kita oh deh भाग लगी लो सकोरे Salbari Forest Range to be success. Masin Liu Park. Sana ni menbai je ya. Ini. Nah. Yeah, musnah nama family. Ada di kolam itu. लादो गाइस बिथांमोना फट' लागासिनो नै जायाव फट'ग्राफार दङ ओमफ्राय जोंहा नै फट' खेबजाग्रा दङ ओमफ्राय गाइस जोङो दासो आं गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरो ना गाइस गोसोखौ मानि थाखाय मोजां मोनदों होनब्ला मोसा हाल्ला ओमफ्राय मानसिफोरा जानला मोनला बांसिनानो नोङिखौ नंगौ खालामना होदों दे गाइस बांसिन सिगिदों जोंखौ ओमफ्राय ओइ गुगोलनिफ्राय फट' लाखिलाबायनानै स्टेटास होलाबायबाय ओमफ्राय जोंबो नायनानै गिबाय थाबाय आरो ना ओमफ्राय गासैबो अरिजिनेल नंजोबनामोन आरो ना जों नुनाय माखाया जोंखौ बांसिन सिगिदों आरो ना थ' मोसा लेवासो आरो ना ओमफ्राय ओइ मोसा अरिजिनेल मा होनो बे मोसाखौ ओमफ्राय बेखौसो होननानै स्टेटास होलाबायदों आरो गाइस ओमफ्राय बिराद गिदिं आरो दा एसे गिगाबाय दंबावो जानांगौ गाइस मासेल' फैयाखैबो जानांगौ मानै माथाम फैदोंबो जानांगौ आरो ना गाइस बुंनो हाया थ' थेवबाबो एसे गोजोननाय मोनबाय आरो ना मासे हमबाय नालाय गाइस what a view नै भिउ माखाया बरिया लोगोसे गारि खारनायफोरजों नै बरिया oh my god जोंसो माला इफोरबायदि लानो हागोनलै गाइस नोंथांमोननि सापर्ट मोनबा लानो हागोन आंबो एसे साबस्क्राइबारफोरा बुरजा बारायबा थ' बेयाव टावार दं फ्रे जोबोयो साथा लाबा बोयो आरो ना गाइस नै टावारा नै साथा लाबा बोयो बोना लां माबा गोलावखौसो बोयो आरो ना खिथु गोलाव साथा गैया होमबा ओमफ्राय बोयो आरो ना टावारा खिथु गोलावखौ नै बिथाङा जोंहा बिराद पाबजि रोंगौ जोंहा बिथांनो जाय कास्टम नांनो फैबानो जाबाय नै आंनि उनाव थाखुमाग्रायानो नैयो कास्टम नांनो फैबानो जाबाय गाइस ओमफ्राय नै जोंहा बिथाङा बिराद एक्टराथ' एक्टर ओमफ्राय गाइस बिथाङा नै गोसोथोनायजों रायलायबाय दङ गाइसमोन नोंथांमोना थ' नै जोंहा नै माइआ थैजोब्बायहाय बहुद बोरैबा जायोलै बेयाव बिराद दै जायोमोन ना ओमफ्राय नै माइआ थैजोब्बाय आरो ना खावसे ओमफ्राय भिउखौ मा बुंनो नै गाइस oh my god what the view Nggak mau salah vaksin tuh kan, ipin enggak? दिनै भिडिअ बेनोमोन आरोना दिनै भिडिअ बेनोमोन आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदोंमोन बेखौनो मोसाखौ थ' मोसा हमनायखौ शेयार खालामनो सानदोंमोन आरोना थ' दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस थ' बाय गाइस दसे
माबानायखौ दाबाय आरो ना बेरायनायखौ मोसानाय भिडिअ होनायजों लोगोसे बेरायनायखौ देखायफाबाय आरो ना गाइस बेजों गाइस सापर्ट होबानो जाबाय गाइस